हिन्जाव लादोंना लायाखै नोंसोरो फंबायफोर? लाथ'वाखैलै हिन्जाव नागिरना मोनथ'वाखै। हेलौ लोगोफोर, वेलकाम बेक टु माय चेनेल। आंनि चेनेलाव आं नोंसोरखौ फिन बरायबावबाय लोगोफोर आं दायो दंफैयो चिरां डिस्ट्रिक्टनि हाग्रामा ब्रिज खाथियाव दंफैयो आं नै लोगोफोर। नै बियो दै, बेयो दैयो गासिबो। नै बेयो ब्रिज इयो, बेनो आरो ब्रिजआनि बे। बिदिब्ला लोगोफोर नायलांदो नै आं नैबे दैखौ दिन्थिनो, माबायदि दैया एसे देरगासिनो लोगोफोर। नै बेवहाय जिरायग्रा बेबायदि खालामनानै दोनदों, मोननै दं नै। नै लोगोफोर नै बेबो जिरायग्रा बियो बेबायदि खालामनानै दोनदों नै बेवहाय। बेनो दैया नैबे आं दा दिन्थिलांगोन नैबे। दैया नैबेनो लोगोफोर, आइ बिमा दै होनो बेखौहाय। नैबे बेनो आरो दैया नै ओरैहाय बिराद गुवार दं, दैया गुवार जानानै दङ। बेनो लोगोफोर जायगाया, जाय जायगायाव दैजिं फेस्टिभेल जायोमोन, नै बै गासैबो दै थानायफ्रा गासैबो दैजिं फेस्टिभेलाव गोग्लैयोमोन बियो। बे जायगायावनो दैजिं फेस्टिभेलखौ खुंनाय जायोमोन। दा दै गोजा जाजोब्बाय नै। दैया गिदिर देरदों लोगोफोर। गासैबो नैबे दै गोनां। दायो आं गाखोलांफिननोसै। बेबायदि लोगोफोरनि बेबायदि जिरायग्रा दङ आरो नै ब्रिजआ नै बेबायदि। आंनि फंबायफोरखौ लोगो मोनफैदोंलै नै लोगोफोर आंना बेरायफैनायाव। ओरै सानै दङ, ओमफ्राय आरो नै ओरै सासे दंबाव नै फंबाय। बेरायफैनायाव लोगो मोनफैदों आरो बिसोरखौहाय। हिन्जाव लादोंना लायाखै नोंसोरो फंबायफोर? लाथ'वाखैलै हिन्जाव नागिरना मोनथ'वाखै। सासेयाबो नागिरगासिनो, माथो सासेयाबो मोनथ'वाखै जाहैदों। एसामिसखौनो नागिरनांसिगोन। हारसा हिन्जावसो लानोसैलै जोङो। बिदि जायो नामा? बर'फोरखौ लानांगौ जानो मोनथारला माथो। बिदिब्ला लोगोफोर थांनोसै नै, जों थांनो ओंखारबाय।